खुलुमबाय स्टुडिअ आं नायदर राजीब बसुमतारी बे समाव मोनसे जोबोद गिख्रंथाव आरो दुखुनांथाव खौरां सार अन्थाइ नांनानै साथाम सुबुंनि जिउ खहा सानै उन्दै गथ' आरो सासे गोरबोआव गथ' थानाय आइजोनि जिउ खहा खौरां मोननायनि उनाव नोंथांमोना सोमोनांगोन नंगौ मैया मोनाबिलिनि समाव हरखाबै सार अन्थाइ नांनायनि जाहोनाव साथाम सुबुंनि जिउ खहा आरो बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि जिल्लानि माजबाद दख'रानि सिङाव थानाय जिंगाबिल ओनसोलनि आलायस्रि गामिनि साथाम सुबुंनि जिउ खहा जादों होननानै मोनथिना मोननाय जादों सानै उन्दै फरायसा गथ' आरो गोरबोआव थानाय सासे आइजोनि जिउ खहा होननानै मोनथिना मोननाय जादों रुंसारि जानायफोरनि मुंफोरा जाबाय मनमति बसुमतारी 13 बोसोर बैसोनि रेखा दैमारि 13 बोसोर बैसोनि आरो 20 बोसोरनि दुलुर बसुमतारी होननानै खौरां मोननाय जादों बे समाव दुलुर बसुमतारी मुंनि आइजोआ गोरबोआव गथ' गोनांमोन होननानैबो मोनथिना मोननाय जादों नंगौ बे समाव नोंथांमोनखौ आरो फिन फोरमायनो सानदोंदि सार अन्थाइ नांनानै साथाम सुबुंनि जिउ खहा सानै उन्दै गथ' आरो सासे गोरबोआव गथ' थानाय आइजोनि जिउ खहा खौरां मोननायनि उनाव नोंथांमोना सोमोनांगोन नंगौ मैया मोनाबिलिनि समाव हरखाबै सार अन्थाइ नांनायनि जाहोनाव साथाम सुबुंनि जिउ खहा आरो बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि जिल्लानि माजबाद दख'रानि सिङाव थानाय जिंगाबिल ओनसोलनि आलायस्रि गामिनि साथाम सुबुंनि जिउ खहा जादों होननानै मोनथिना मोननाय जादों सानै उन्दै फरायसा गथ' आरो गोरबोआव थानाय सासे आइजोनि जिउ खहा होननानै मोनथिना मोननाय जादों रुंसारि जानायफोरनि मुंफोरा जाबाय मनमति बसुमतारी 13 बोसोर बैसोनि रेखा दैमारि 13 बोसोर बैसोनि आरो 20 बोसोरनि दुलुर बसुमतारी होननानै खौरां मोननाय जादों बे समाव दुलुर बसुमतारी मुंनि आइजोआ गोरबोआव गथ' गोनांमोन होननानैबो मोनथिना मोननाय जादों नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360